जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बे जातिखौ सिबिबोबाय थायो दिनैयो जोंहा बोसोराव आगान होबाय नाथाय गुबुनाव जोङो नुनो मोनो मिथिनो मोनो निउसनि गेजेरजों गुबुन गुबुन बिजाबफोरा साप्लाइ आफादनो सरकारनिफ्राय 2 लाख अनसुंथाइ होनायखौ खोनानो मोनो नाथाय जोङो सरकारनि फालनिफ्राय बिदिहाय जेबो माने अनसुंथाइ मोननाय जायाखै थेवबो जोङो जोंनि बे सुदेमदेरा रैरुब बाथौ आश्रमा गुरु मन्दिरसालि आरो ओंखायनो जोंहा माखासे भक्तफोर दङ बे भक्तनि गेजेरजोंनो जोङो नैबे श्री श्री मा दुर्गा फुजा फोरबोखौ जोङो खुंफुंलांदों बेनि जाहोनानोथ' जाहैबाय जोंनिया जोङो मा दुर्गा देबिखौ गुरुनि बोसोनजों जोङो सिबिनाय जायो ओंखायनो जोंनि गुरुनि गेजेरजों मा दुर्गा नाथाय गुबुनाव गणेश कार्तिक लोक्षि सरस्वती होनानै आरो जोंबो थांनाय बोसोराव गणेश कार्तिक माइनाव सरस्वती बिमाखौ लानानै जोङो सिबियोमोन नाथाय बे बोसोराव जोङो गुरुनि गियाननि गेजेरजों फोरमायनायनि थाखाय जोङो गणेश कार्तिक लोक्षि सरस्वती लाफानानै सिबिनाय जायाखै मानो होनोब्ला जोङो सानफ्रोमबो जोंनो सरस्वती बिमाखौ नांगौ आरो लोगोसे माइनाव गोसोनो नांगौ बिमा माइनावानो जोंनो रहा दौवो बुहुमनि हिसाबैनो थांना थानायनि बे बिमावखौ माइनावानो होयो आरो बिमा सरस्वतीया जाहैबाय गासै फरायनाय लिरनायनि बिगोमा ओंखायनो जोङो बे बिमा दुर्गा देबिया जेब्ला माने जोङो बिमा दुर्गा देबिया जिहेतु मयसिखौ फोजोबस्रांनो सोलिदों नालाय बे फोजोबनायाव मा दुर्गा देबिया कालिनि लानानै मयसासुरखौ फोजोबनाय जादोंमोन आरो बे बायदिनो जोङो बिथां बिमानि फैनाय सम आरो थांनाय सम दङ आरो थांनाय समाव जोङो बे बिमा दुर्गा देबिखौ बिसर्जन होयो एबा हरनाय बे फासायनायाव जोंनो नांथारगौ जाय बिमा अनसुलि माइनाव जाय बिमा अनसुलि सरस्वती बे बिसोरखौ बिमा दुर्गा बिसर्जन होनानै हमथानाय माने जोंनि थाखाय माने गैया जाना थानाय ओंखायनो बेखौ जोङो मा सानबाय माने जोङो बेखौ होबथानानै बिसर्जन होयोब्ला माने जोंनि थाखाय मोजां जानाय नङा साननानैनो जोङो बोसोन लानाय जादों आरो लोगोसे गणेश कार्तिक बे गणेश कार्तिकआबोथ' गासै दैदेनगिरि बुहुमखौ फावगिरि बुहुमनि बिखायावनो दौलत सम्पति गासै आफादफोरनो होनाय जायो दा बेखौबो जों जुदि बिमा दुर्गा देबिखौ बिसर्जन होखानाय लोगो लोगो बे जोंनो जाय सम्पति होयो जायनो जोंनो मुवा माखासेबो बेखौ बिसोरबो जुदि बिमा दुर्गा देबिजों बिसर्जन होखानाय होयोब्ला जोंनि थाखाय बेसेबां नङा ओंखायनो बिनि माखासे नांगौ जोंनि गुरुनि बोसोनजों जोङो नैबे आफा गणेश कार्तिक आरो बिमा अनसुलि माइनाव सरस्वतीखौ लाफानानै जोङो सिबिनाय जायाखै आरो बेखौ जोङो बिमा दुर्गा देबिखौ बोसोराव होफाया होननानै मोनब्रै धोरोमखौ जोङो होनाय जाया दा बेयो नोंथांमोना सानबेसेनि हाबाफारिखौ फालियो दा जोंहाथ' बिमा दुर्गा देबिया जोंनि थाखाय समावहाय बेबायदिनो जोङो बेखौ जोङो हयथ' गुबुनै आरो लाखिबावनानै दोननानै जोङो दोननो लुबैयो मानो होनबा जोंनिया जोङो बबेबा दिनै आनन्द बाजार बायदियाव
सिबियो बिथांमोना हयथ' माबा मोनसे माबायाव फुजाफोरखौ बारायनानै लानोबो हायो बिथांमोननि बाथ्रा नाथाय जोंनिया जिहेतु बे गुरु मन्दिरनि थाखाय जोङो फैनायखौ आरो थांनायखौ जोङो थांनाय बायदि जायो नोंथांमोना रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजानि बे अनसायनाया बेनो जोंहाथ' बिथांमोनाबो माखासे लोब लोब फैदों रायजोफोरा सिबिनो बिमा दुर्गा देबिखौ दा बे हिसाबै जोङो बुंनांगोन गोबाङैनो मदद मोनदों रांखान्थिनि बिथिङावबो बेनो जोंनि बर'फोरनिफ्रायनो एसे एनै मोनो बेनि गेजेरजों जोङो बे गाजा गोमजायै बुंनो आखायाव लादों जोङो बिदिहाय रंजा बाजा थारिख बिराद खालामनो लाया जोङो बिदिखै जों लुबैया मानो होनबा जोंहा जेरैहाय बिमा दुर्गाखौ खुलुमनानै अननाय मोनो बे अननाय मोननायनि थाखाय अननायनि नोजोरखौ लानानै जोङो बे समाव जोङो बिमा दुर्गाखौ जाय जों नोंथांमोननि गेजेराव होफैबाय बेखौ सोरबाफोर दान होनाय जादोंमोन नामा बेखौ बुंनांगोन जोंहा सरकारि 21 नं कनस्टिटुएन्सि एबा सरकारि समस्ति बे समस्तिनि MCLA बिथांखौ हारिया जोंनो बिमा दुर्गा देबिखौ देग्लायनिबो माने बे बोसोर दा बिथाङा 2 बोसोर होबाय बोसोरसे दं बेयो दा बिदिनो जोंहा दान होनायनि गेजेरजों जोङो बे बिमा दुर्गा देबिखौ